125th Amendment Bill 2019 बेयाव मा दं बिनि बाथ्रा बुंबाय थायो दिफेन बर'आ जानाय जायै खोथा बुंबाय थायो बेयाव मा दं बे फरायनोबो होआखै खोन्थाना होआखै आरो बे एबसुनि सेंग्राफ्रा रावबो मिथिया हासिब लायो दानि जुगाव बे लास्ट अस्त्र बे हिन्जावफोरनि थाखाय जोबथा हिन्जावफ्रा जुदि हासिब लाबायब्ला हमना लादो बे देरहागोन आरो माबा मोनसे जाथारगोन जों रायजो राजा बयखौबो गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे दा नैबे दुर्गा फुजा सोलिगासिनो दङ दा बे दुर्गा फुजानिबो जों बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय दा जों रायजो राजाफोरखौ नैबे दुर्गा फुजानि समाव बेखौल' खावलायहरो जाहाथे जोङो बयबो मोजाङैनो मोजां थालायो मोजाङै मोजां अनलायनानै फुजाखौ फालिलायो नांलाय खमलाय जाहाथे जेरावबो जाया आं बेखौ खावलायहरो आरो लोगोसे एबार गोदान सरकार हाग्रामा महरै दैदेननाय बे सरकारनि समाव जाहाथे जोङो खुनु बे मेला फुजा बेफोरजों जाहाथे दिन थाङा आरो बेखौ लानानै जों हुलुस्थुल जाहाथे परिबेसजों जाया आं बेखौ दिनै खावलायहरनाय जायो दिनै जों बेयाव प्रेस मिट लिरनाय खारना जाहैबाय जे दाखालि बावथ्राखै नै साननै जाबाय जोंहा बिटिसिआ 22 तारिख सेप्तेम्बराव जादों इलेक्सना ओमफ्राय 26 तारिख सेप्तेम्बराव रिजाल्ट ओंखारदों दा रिजाल्ट ओंखारनायखौ जों नुबाय बिपिएफ हान्जाया हाग्रामानि दैदेननायाव 28टा सिट मोनदों आरो लोगोसे इउपिपिएलआ 7टा सिट मोनदों ओमफ्राय बिजेपिआ 5टा सिट मोनदों दा बे रिजाल्टआ एबार बिराद गिदिर मोनसे सुनामि लाबोनाय जादों बिराद गिदिर मोनसे माने बारहुंखा बिरादनो बार मोदाय बायदि मोनसे बारनानै सिमब्रेलांनानै दिनै गोदान मोनसे सरकार लाबोनो थाखाय दिनै हाग्रामा महिलारिखौ दिनै 28टा सिट देरहादों बे गिदिर बाथ्रा बियो मानोना एफा गिदिर माने सरकाराव थानाय समाव एमपि दं सानैफ्रा मन्त्रि दं फिसा एबसु दं फिसा अब्लाबो इउपिपिएलआ दिनै एखे सुस्रांलांजानानै दिनै बे लाथिख' फैनो हादों दा गथे नैबे इलेक्सना बिराद गिदिर मोनसे सुनामि दा दिनै बेबायदि अबस्थायाव दिनै रिजाल्ट जोबस्लाबमोनै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ नै दाखालि 27 तारिखखालिनि बजाय निउसआ बियो एनाउन्स होबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दानावनो सोमावसारफिनसिगोन दा सोमावसारनायनि बाथ्राखौ बुंदों बेयो नैबे लेखा बे जाबाय दा कनस्टिटिउसन 125th एमेन्डमेन्ट बिल 2019 बे लेखा बे दा बेबादियै दा डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा लानानै बुंदों बिथाङा दिपेन बर'आ माने डाइरेक्ट फान्डिं बिटिसिआव लाबोनांगौ दा बेनिखायनो आन्दलनखौ अक्ट'बराव जागायसिगोन ओरैनो होनना बुंदों दा रायजोफ्रा आसरित मोनदों सोमोनांदों जे इलेक्सनानो बावथ्राखै नै एखेरे रिजाल्टआनो बावथ्राखै सानसेल' जादों रिजाल्टआ बे रिजाल्ट जोबस्लाबनानै माबे फारखा लानानै माने दिपेन बर'आ आन्दलन घोषणा होगोन दा बयबो सानदों दा जोंथ' बुजिखादों ओरैनो बे आउट अफ फ्रास्ट्रेसन जेननायनि फ्रास्ट्रेसन जादों बे नार्भास जादों एखेबारे थानो हायाखै दा थाथेरनो हाया मुथेनो हाया जानायाव बे इलेक्सननि प्रग्राम लानो गोनां जादों इलेक्सननि माने बाथ्रा बे फोसावदों दा बे फोसावनायजों खिन्थु बियो जे गावनि एबसुनि जायनाखि भाबमुर्ति एबसुनि जे माने मरेल स्टेन्डखौ बियो माने नस्थ' खालामनाय जादों बेजों एबसुखौ फाननाय जादों एबसुआ जथेस्थ' गाज्रि जादों इमेजआ बेखौसो दिनै रोखा बे खालामनाय जादों मा दरखार दं बेहा दङबालाय एथ' हाखु दाखु बे एनाउन्स खालामदों एथ' हाखु दाखु आन्दलन खालामदों दिनै बेहा दायथ' दंमोन माने मावलायदो मोजाङै मोजां मावलायथोंसै हाग्रामाया बे बाथ्राखौ बे बुंनांगौ सिगाङाव बेखौबो बुंनो हायाखिसै बेहा साहसानो गैया बेखौ बुंनायनि सिगां बे एखेबारे नै माबासो होगारबाय एनाउन्स होगारबाय एखेबारे थानो हायाखै माने हाग्रामाया थेर बेथेर जाथारनांगौ आरोखि इमिडियेटलि गभर्नमेन्टखौ दास्लाब मोननाङा बे गभर्नमेन्ट दानाय सिगांनो हाग्रामाखौ सिफायफिनथारनांगौ बेना थेर बेथेर खालामनायनि बे उद्देश्यजों बे माने प्रेस मिटखौ खालामदों बेखौ जों एखेबारे हमनो हादों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों रावबो जेबो जाया हाग्रामाया बांसिननिफ्राय बांसिन गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन जेबोखौ नुदों आरो बे एबसुनि दिपेन बर' दैदेननाय एबसुनि इमेजआ एखे डाउनाव थांबाय थागोन जोबलांबाय थागोन जेबो दा रोखा जादों आरो बे गावनि जोबनायनि बे मोनसे घोषणा बे गावखौ फोजोबनानै बे घोषणा बे देरहानाय घोषणा नङा बे मानसिया आउट अफ फ्रास्ट्रेसन आउट अफ इमोसन डिसिसन लाया आरो एफा गिदिर एबसुबायदि संगठना नोङो बेबायदि डिसिसन लानो हायोना बोरै बिदि डिसिसन लानो हायो बेथ' आनवाइस डिसिसन बे एखेबारे पुलिस डिसिसन बे बेखौ रावबो सापर्ट खालामा दा जाय हक आंनि बे खोथाखौ दा बुंसै बे 125th एमेन्डमेन्ट बिल 2019 बेयाव मा दं बिनि बाथ्रा बुंबाय थायो दिपेन बर'आ जानाय जायै खोथा बुंबाय थायो बेयाव मा दं बे फरायनोबो होआखै खोन्थाना होआखै आरो बे एबसुनि सेंग्राफ्रा रावबो मिथिया आरो बिजों
बिदिरावबो खोन्थायाखै मा दं बेयाव दा बेखौ आं खोन्थानो होननानै सानदों फरायना होनो नैबे नै पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटि हम एफेयार्सनि बे स्टेन्डिं कमिटि रिपर्ट 2020 अन दि 125 एमेन्डमेन्ट बिल बिनि सायाव होनाय आरोखि पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिनि माने हम एफेयार्सनि 2020 नि 125 एमेन्डमेन्ट बिलनि बे माने रिकमेन्डेसन आरोखि दा बे रिपर्ट बे मा रिपर्ट होनो दानिया बेखौ जों नांगौ रायजोफ्रा मिथिनांगौ बे पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिया मा रिपर्ट होदों डाइरेक्ट फान्ड हरनो हादों नामा बिटिसिआव बा अट'न'मास डिस्ट्रिक्टफ्राव डाइरेक्ट फान्डिं हरनो हादों नामा बिनि सायाव डिफेन्स बर्डआ जे बुंबायदों बेखौ आं क्लियारै बुंनो सानदों दा रायजोफ्रा बुजिनो सेस्था खालाम दा बेनो जों ओरैनो बिथांमोननि बुंनायाव गोदाव सोराव आन्दायलाबायनानै ओरैनो एबसु बुंनानै बिराद एबसुआ जोंनि आफाद बर' जाथि आफाद बुंलाबायनायनि बे सम नङा जों आला गला जानाय सम नङा बियो जों बयबो साबधान जानांगौ जों दा जाथिखौ बोरै गाबथारो जाथिखौ बोरै दैदेननो बेखायनो आं खावलायदों बेखौ बयबो मिथिनो सेस्था खालामगोन आरो मिथिनानै लागोर बिनि उनाव डिफेन्स बर्डआ मा बुंदों बेखौ बिजिरनानै नाय आरो बिजों नंगौ बुंब्ला सापर्ट खालाम डिफेन्स बर्डखौ जोंहा बुंनांगौ बाथ्रा खिन्थु नंखाय बुंब्ला रुदिन सापर्ट दा खालाम आरो दिनै बिसोर नंखाय खोथा बुङै बुङै बर' जाथिखौ दिनै हाखराव खोलैगासिनो दं बिसोरो नंखाय बाथ्रा बुङै बुङै दिनै बे बिटिसि 6 सिडुलखौ दिनै सिफायगासिनो दं बिटिसि 6 सिडुल दिनै गैया जोब्बाय बेखौ बस'फैबाय दा दिनै बिटिसि 6 सिडुलखौ लाखिनो थाखायनो दिनै गोदानै बयबो दले बले जांख्रिखांनानै ओंखारखांनानै दिनै हाग्रामा मन्दिरखौ बहरदों दा दिनै जाथियाव मोनसे सुनामि बादि दिनै फैदों बयबो बिग्रायनाय बयनिबो माने जावरिखांनायजों दिनै मोनसे सुनामि बायदि फैदों दा बे हाग्रामा मन्दिरा दिनै सरकार जानानै फैदों दा नैबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि रिपर्टआ मा बेलाय आं गिबियावनो फरायगोनसै बेखौ दा कमिटि नटेड representations suggesting that direct funding to autonomous district council by the central should be incorporated in the bill नंगौरगी बे डाइरेक्ट फान्डिंखौ बिलाव सोसननांगौ होनना बुंदों सोसननो हायो डाइरेक्ट फान्डिं हरनायखौ सोसननांगौ बे बाथ्राखौ बुंदों एक नम्बरावनो खिन्थु मा होनदों सेकेन्डआव मा होनदों बेयाव however होनबाय दाना नैबेयाव however the committee considers view is that direct funding by the center would run counter to the existing constitutional scheme and could adversely affect the relationship between the autonomous district council and the state government आरोखि दा बे नोङो जुदि however जुदि नोङो डाइरेक्ट फान्डिंखौ खालामनाय जायोब्ला बे एडभार्सलि इफेक्ट जागोन कन्स्टिटिउसनेल जारि प्रभिजन्स स्किम्स बे एडभार्सलि माने माबा जागोन काउन्टार खालामनाय जागोन बेखौ आरो बे स्टेट गभर्नमेन्टनि जारि स्टेटनि माबाजों बै सोमोन्दोआबो गाज्रि जागोन ओरै लिरदों आरोखि माने हरजाया डाइरेक्ट फान्डिंखौ हरजाया होनना बे रिकमेन्डखौ बे खालामनाय जादों ओमफ्राय बेखौ होबावदों नैबे दा रिपर्ट स्टेट्स आरो जोंखौ मा बुंदों दा कमिटि फिल्स देट डाइरेक्ट फान्डिं अफ अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बाय द सेन्ट्रेल विल नट अनलि बी एगेन्स्ट द एक्जिस्टिं कन्स्टिटिउसनेल स्किम होनदों आरोखि बे अनलि एगेन्स्ट नट एगेन्स्ट बे माथ्र' एगेन्स्टल जानाय नङा कन्स्टिटिउसनेल स्किमनि एगेन्स्टै बेखौ होनदों बाट बिराद गोब्राब बाथ्राजों बुंदों आरोखि गोब्राब बाथ्राजों बाट अलस' would unnecessarily affect the relations of माने माबाखौ होनदों आरोखि अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बाइस स्टेट गभर्नमेन्ट एडभार्सलि होनदों आरो एग्रि क्लियार बेयाव खुनु डाइरेक्ट फान्डिं बाथ्रा नुवाखै हरब्ला बिराद खुथि जागोन हरनो नाङासो होननाय जाखादों आरो मा नांगौ बेलाय बबाव डिफेन्स बर्डआ बबाव बुंगासिनो दं दे डाइरेक्ट फान्डिं मोननांगौ डाइरेक्ट फान्डिं मोननांगौ दा बे जेनेबा रिपर्ट जाबाय दानिया बे 2019 रिपर्ट होननाय बेखौ माने 125 एमेन्डमेन्ट लाबोनांगौ आरो बे रिपर्ट होनाय जाबाय दाना बेखौ 125 बे बिलखौ मा होननाय जादों दाना पार्लियामेन्टनि बे स्टेन्डिं कमिटि बिलखौ रिकमेन्डेसनखौ मा होनदों दाना आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट दाना खालामबाय दाना कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनाय जाबाय बै माने पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटिनि रिपर्ट लानानै मा खालामनांगौ दाना अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव माने फाइनान्सियेल पावारखौ डाइरेक्ट हरनो हरा दा बेखौ नै आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनाय जाबाय बेयाव मा होनदों बेयाव दा कमिटि सापर्ट्स दा प्रप'ज एमेन्डमेन्ट अफ आर्टिकेल 280 बे 280खौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ बे कमिटिया माने प्रप'ज खालामदों आरोखि दा बेखायनो बे कमिटि माबाया आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै मा जाखो बेयाव होनदों मा मेकिं द फाइनान्स कमिशन्स डिउटि इनक्लुड रिकमेन्डिं अगमेन्टेसन अफ resources of these councils but does not suggest adding any clause for direct funding to autonomous district council by the center एमेन्डमेन्टआव मा लाबोगोन दा 280 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट खुनु दिन माने फान्ड खालामनायखौ बेखौ साजेस्ट खालामाखै बेखौ बुंखाबाय क्लियार आरोखि बे 2018 नि एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फान्डिं खालामनायखौ साजेस्ट खालामाखै बेखौ होनदों खिन्थु अगमेन्टेसननि बाथ्राखौ बुंदों आरोखि दा बे बोरै बोरै माबा हरगोन बेयाव बुंदों बेयाव माबाखौ It recommends that State Finance Commission should
while distributing funds between state and district councils earmark resource explicitly for autonomous district council माने direct fund फ्राखौ माने state फ्रा माने explicitly माने earmark खालामहरनांगौ होनदों बेयाव direct हरनाय बाथ्राखौ बुङाखै दा बेखौसो 280 जायगा आर्टिकल amendment जादों 120 माने जायगा amendment bill 2009 लाबोनाय बेखौ बेयावसो बुंदों आर्टिकल 280 आव बुंनाय जादों दा गतिके बे चेप्टारा क्लोज जोब्बाय बे थैबाय बे जोब्बाय माने डाइरेक्ट फान्डिं जालिया जोब्बाय बे एमेन्डमेन्ट जाखांजोब्बाय माने 125 एमेन्डमेन्टआ जाखांजोब्बाय रिपर्टआ जोब्बाय दा आर्टिकल 280 आबो माने जाखांजोब्बाय एमेन्डमेन्ट जाबाय दा नों डिफेन्स बर्डआ बबे सिमां हामां दा दिनै बुंगासिनो दं जे माने 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौ आरो डाइरेक्ट फान्डिं खालामनांगौ बुंगासिनो दं बोरैहाय आरो बेनि थाखाय बोरैहाय माने बुंगासिनो दं बे जे आन्दलन खालामनो मानो आं माने ओरैबायदि रायजो राजाखौ खावलायनो लुबैबाय रायजोफोर बेबायदि मानसिखौ जों मा खालामनांगौ दोनसाय रायजोफोर सिन्था खालामसाय बे नङै खोथा बुंबाय थानाय मानसिखौ जों मा खालामनो दा रायजोफ्रा बिचार खालाम बेबायदि मानसिजों थगायजाबाय थानो हायो नामा नङैनि खोथा बुंनाय नङैनि बाथ्रा बुंनाय बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बाथ्रा बुङो दा बुंनोबो हाया बे बिटिआर सुक्तिनि बबे क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामदों बे मोनसे खोथा बुंनो हाया जोंथ' सोंबाय थाबाय जिगु बुं नोङो बबे बिटिआर सुक्तिनि बबे क्लजखौ नों इमप्लिमेन्ट खालामनो लादों मोनसेबो खोथा बुङा गोदाव सोराव उदाय मुदाय बुंलाबाय रन्जन दैमारिखौ बख'नांगौ मानांगौ आरो नोंनि रन्जन दैमारि गनायनि बाथ्राया गैथ्रायाखै नोंसोरो रन्जन दैमारिखौ गनांगौ लिराखै नोंसिनि एकर्डआव रन्जन दैमारिमोनखौ फाइनान्स केस गोनां मानसिखौ जेलाव जोबनानै दोननांगौ होननासो लिरदों बे 9.4 माबायाव बिटिआर सुक्तिनि 9.4 आव क्लियारलि लिरदों अनलि माने नन हाइनास केसखौल' माने आयेन बादियै नायनाय जागोन होननासो बुंदों खिन्थु हाइनास केसखौ जेलाव दं थाथों बिसोर जेलावनो बेखौसो नायदों दा दिनै बे डिफेन्स बर्डआव बे बेसेबांसो बुंबाय थानो नागिरो जे रन्जन दैमारिखौ बख'नाय बाथ्रा मा बाथ्रा होनबाय नोंनि एकर्डआव गैया माने हाग्रामावना बिटि सुक्ति खालामदों जेब्ला बिटि सुक्ति खालामो 2003 आव बिसोरनि केसखौ रावबो नायाखै बिसोर मा केस दं नागिराखै खाम्फा बरगयारिया मा केस दं नायाखै चन्दन ब्रह्मआ मा केस दं नागिराखै सोङाखै रावबो डाइरेक्ट बिसोर गरग्रा एकर्डआव लिरना दोन जे बिसोर इन्ट्रिम काउन्सिल दानांगौ माने हाग्रामा मन्दिरनि सेक्रेटारिसखौ लानाय बिसोरबो थोनदों इन्ट्रिम काउन्सिल दानो आरो इन्ट्रिम काउन्सिला उइदिन माने 1.5 बोसोरनि गेजेरावनो बिसोरो बे बाउन्डारि टाउन्डारि थि खालामनांगौ कनस्टिटिउन्सि दानांगौ बेखौसो बुंदों बिसोरखौ जेलाव जोबनायनि बाथ्रा बुङाखै खिन्थु बिसोरनि एकर्डआ मा बिदि आरो दिनै बिसोर अब्लाबो बुंलाबाय थायो एखे जालामलानो एखे माने बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ बायदिसिना बुंबाय थायो दा गथिखे बे मिसा खोथा बुंगासिनो दं बे ओमफ्राय मोनसे खोथा बुंखादों बे दाखालि आरोबाव आं बिनि माबाखौ नायदों आरोखि बे नैबे गावसिनि बिटिआर एकर्डनि नैबे 3.2 क्लजखौ बुंबाय दं बे थारमाने माने 2 पइन्ट क्लजआव मा दं 3.2 क्लजआव 60टा सिट बारायनाय खोथाखौ बुंबाय दं 60टा समस्ति बारायनांगौ होनलाबायदों बे इमान गाज्रि मानसि बे आं माने मोजां खोथाखौ बुंनो लुबैला आरोखि बेनिफ्राय माने बेखौ बुंनांगौ गाज्रि खोथासो ओंखारनो नागिरो रायफोरनो नागिरो आरोखि बे मानसि मोजां नंथ्रा नोंनि एकर्डआव लिरदों डिफेन्स बर्डनि एकर्डआव बेयाव 3.7 लिरदों increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation tribals जों बेखौ अनेक समाव जों बुंबोबाय फरायनाय खोन्थाबोबाय मा होननाय जादों बे डिफेन्स बर्डआव खोन्था बे मोनसे खोथा बुङा बे खिन्थु अहाब सखौ बे बुंगासिनो दं थिफुलानो बे एखेबारे लाजि रोङा होनना बुंगासिनो दं बेबायदिनो 60टा समस्ति बारायनांगौ बिदि बिटिआरआव बुंलागासिनो दं बेहा लाजिनाय दंना गैया मानसियानो बेथ' लाजिनाय जेबो गैया बे लाजिनाय दंब्ला खेबसे मोनसे खोथा बुंखाबाय डिफेन्स बर्डआ बे गामि दानख'नायनि जे क्लज दङ बिटिसिआ गामि दानख'नायाव मा थाबोगोन जों सोंबाय थादों नोंसोर मानो माने गामि दानख'नाय एकर्ड खालामना लाबोखो नोंसोर 3.2 आव दं बे गामि दानख'नाया मानो गामि दानख'नाय माने एकर्ड खालामना लाबोखो बे होनब्ला लेरफ्लादोंसो होनबाय बियो गामि दानख'नायखौ लेरफ्लादोंमोन सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ लाजिया नामा बेबायदि खोथा बुंनो एकर्डआ लेरफ्ला जायो नामा जेराव हम मिनिस्टार खालायनाय एकर्ड बियो बेयाव लेरफ्ला जायो नामा बे डिफेन्स बर्डआव लाजि रोङि मानसि बे बिदि बुङो दा गथिखे बेबायदि लाजि रोङि मानसिजों जों माने फिदिंजानो नाङा आरो जों थगायजानो नाङा जाथिया एसे मजबुत जाथि जानांसिगौ दा जाथि जानांसिगोन जोङो दा गोदान सरकार फैबाय जेब्ला जों बयबो कपारेटिभ नांगौ बयबो माने आवगायबोनांगौ जाहाथे सान्थिपुर्ण भाबै जों बिटिसिखौ सालायलांनो हायो 17 बोसोराव जों जेरै सान्थि भाबै सालायलांदों बायदि सान्थि भाबै सालायलांनो हायो गोगोम मोनसे बिटिसि अनलायनायनि गेजेरजों माने बिराद मोनसे डेभेलपमेन्ट जौगानाय गोरिब गुन्द्रा आइ आफा बयखौबो लाफानानै जों जाहाथे माने सालायलांनो हायो बेनि थाखाय जों बे माने हाग्रामाखौ जों सापर्ट खालामनांगौ जों बेखौ जों खावलायो 17 बोसोरावबो एथ' मोजां सावलायलांदों खिन्थु डिस्टार्ब खालामनानै बे डिपार्टमेन्ट डिस्टार्ब खालामनायसो 17 बोसोराव जथ' जादों बे डिपार्टमेन्ट डिस्टार्ब खालामनाय बेनि बादै खुनु रावबो डिस्टार्ब खालामाखै आरो दाबो नै गन्दगला फिन खालामदों बिसोरनो बुंलाबायो माने माबानो एखेबारे
बे फुङाव बर' दिनै समावलाय गुलि गरसे बेरफुवाखैनो आगोल खुनु रावबो माने असान्थि जानो हायाखैनो गुलि गरसे बेरफुवाखै बे जोंसारखौ सोर गावथारा बे जनक कुमार ब्रह्मखौ सोर गावथारा बे हेमन्त नार्जारिखौ सोर गावथारा बै माने नागेश्वर बसुमतारिखौ सोर गावथारा बै मिया दैमारिखौ फेन्दाव गनाय सोरमोन बियो आरो बे हिन्जावफोरखौ दख'ना खुगानो माव गारख्लायनायबा सोर बिसोरनि सरकार नङाब्ला बे न' बां सावनानै अनेक होखारबाय सोर दिनै गाबखौ बुंजाबाय गोबां बर' फिसा गाबखौ जादों गोबां बर' फिसाखौ गाबदों सावै सावै गाबदों दिफेन बर'मोन सावै सावै गाबदों बे इउपिपिएल सावै सावै गाबदों दिनै बिसोर बे समाव बुंलाबायो एखेबारे जेबो जायाखै माने इउपिपिएल सरकार समाव माने खुनु दावराव जायाखै होनलाबाय थायो दा दिनै बेफोर एग्जामपला जाहा दं दा जोङो बेखौनो बुंनो लुबैयो दिनै दिफेन बर'आ मैया मोनसे खोथा स्टेटमेन्ट लिरनाय नुदों आरोखि बे फेसबुकआव होदों ना दा बे बुंदों जे माने बाक्सा जिल्लायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव माने गाज्रि मोनसे माबा खालामनाय आरोखि सोरबा बेनि माबाखौ डेमेज खालामदों गाज्रि डेमेज खालामदों आरोखि ओमफ्राय उपेन्द्र ब्रह्मनिबो खालामदों दा बेखौ लानानै बे इनडाइरेक्टलि सोरखौबा दाय होदों माने बिपिएफनि मानसिफ्रा खालामदों बे खोथाखौ इनडाइरेक्टलि बुंदों आरो बे डाइरेक्ट बुङाखैब्लाबो इनडाइरेक्टलि बेखौ बुंदों आरो बिसोरनि दिनाव दिनै बिपिएफ फैनाय लोगो लोगो असान्थि जाफिनसिगोन दा जेरै जों सान्थि लाबोबायमोन बेयाव खस्थ' जायो एबार असान्थि जाफिनसिगोन बे बाथ्राखौ बुंदारदों ओमफ्राय मोनसे इसारा होदों बियो दा बे रोखोम जायोब्ला माने नेपालाव जेरै जादों राजाफोरा जेरै प्राइम मिनिस्टारा जेरै गारना खानाय जादों रायजो गारना खानाय जादों हम मिनिस्टारा जेरै माने माबा जानांदों न' बां सबजाजोबदों गासिबो गोदान मोनसे परिबर्तन लाबोदों बेबायदि फैगोन बे सेन्सआव बुंदारदों इभेन बर'आ बुजिनाया मोजां हाग्रामा महिलारिया देरहानायनि उनाव बयबो रायजोफ्रा बिराद खुसि रंजा बाजा माबा मोनसे गन्दगल खालामनानै गावखौ बदनाम खालामनानै लाया बियो हाग्रामा महिलारि पार्टिया रावबो बिदि खालामनाय नङा बदनाम रावबो लुबैया खालामा दा बेखौ खालामदों सोर हाग्रामा महिलारिखौ जाहाथे सिफायफिननो हायो इमिडियेटलि बेखौ बदनाम खालामनो हायो बेखायनो बे इमिडियेट बेखौ बे दिफेन बर'मोननि सोरबायानो बिसोरनि मानसियानो बेखौ स्पन्सर खालामदों दिख्रुब खालामनानै बेखौ माबा खालामनाय माने हाग्रामाखौ दाय होनानै बिफोरखौ दाय होनानै बिनि सरकारखौ दिहुननानै असान्थि मोनसे परिबेस खालामनो नागिरनाय बेखौ जों नुदों आरो बेल' नङा रायजोफ्रा साबधान जानाय मोजां अनेक खालामनांगोन बिसोरो अनेक खालामनांगोन बे 17 बोसोराव जेरै माने अयथासार खालामदों बिसोरो आन्दलन खालामब्ला एखेबारे डिस्टार्ब खालामबाय थानाय बिरादनो गावस्रा फैसा खाङै बिरादनो हाग्रामायाव खरापसन खालामदों होननानै बुङो आरोखि बेबायदि दा बिसोरनो मानसिया गावसोरनो चीन सरकाराव मानसिखौ गावथारबाय बुथारबाय सान्थि फैदों रंजाबाय बिराद दल जाबाय बिसोर अननाय नायदों दा बेबायदि बिसोर खालामनो नागिरदों दा मोनसे साबधान जानाय मोजां रायजोफ्रा आं बयबो रायजोखौ खावलायहरो बिसोरबायदि मानसिजों जों माने माबा नाङा एखेबारे मिसलिड जानो नाङा आरो असान्थि जानो नाङा सान्थि था बयबो रावखौ अननाय दा खालाम रावनि बिसायाव गाज्रि दामाव आरो बड'फानि जायनाखि मुर्तियाव जायनाखि गाज्रि मोनसे माबा खालामबाय देफायनानै लाबोबाय बिनि मुर्तिखौ खथि खालामबाय बे मानसिखौ नागारनांगौ आरो बेखौ साजा होनांगौ जों बेखौ लुबैयो आरो दिनै बे दिफेनमोनहा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायखौ सब माबा खालामबाय थादों स्टार्ट खालामबाय थादों बे साबधान जानाय मोजां थांनाय इलेक्सनाव बिसोर गन्दगल खालामदों बुलाय सोलाय खालामदों सोर खालामदों बे एबसुनि सेंग्राफोरथ' खालामदों जायगा मानसि बुनाय थाखा फैसा रानै माने गारि बुख्रुबबाय माने सोर खालामदों इलेक्सनथ' बिराद सान्थि जागौमोन बिसोर बे ओंखारनानै बिदि दावराव खालामोमोन दा ओंखायनो जों दिनै बुंनो लुबैदों दिनै दिफेन बर'मोनहा साबधान मालायखौ वार्निं होनो दरखार गैया नोंसोरखौ सामलायनानै ला आरो जों बे नेपालनि खोथा बांलादेशनि खोथा लानानै सोरखौबा सिगिन दानाजा नोंसोरखौ दिनै आइजोफ्रानो दिनै बिसोरखौ होसोनो नागिरदों बुजियाखै नामा सोरबा दिनै मोदै रथ'थ' जेब्ला हिन्जावफ्रा गाबो मोदै रथ'थ' दिखारनाय जेब्ला गाबो हिन्जावफ्रा जेब्ला बिग्राय खाङो अब्ला नों नाय मा जायो हिन्जावफ्रा जेब्ला असान्थि जायो मा जायो नोंसिनि थाखाय दा बे जायगाखौनो जों असान्थि जाया बे न'खरा सान्थि जाया बे रायजो सान्थि जाया हिन्जावफ्रा जेब्ला बिग्राय खाङो नों नाय नै बासबारियाव फलजरा बासबारियाव दिनै हिन्जावफ्रा हासिबलायनो ओंखारदों मानि थाखाय गोदोर बावलि जादों बिसोरो हासिब लानानै बिसोरखौ ओंखारनो नागिरदों आरो जेब्ला हिन्जावफ्रा हासिब लायो दानि जुगाव बे लास्ट अस्त्र बे हिन्जावफोरनि थाखाय जोबथा अस्त्र आरो बेजोंनो देरहानो नागिरो एबारनि माबायाव बे जुगाव आरो हिन्जावफ्रा जुदि हासिब लाबायब्ला हमना लादो बे देरहागोन आरो माबा मोनसे जाथारगोन आरो नोङो गोदोनि दिनाव हिन्जावफोर नायनो दुर्गा देबि मोना असुरखौ बिनाश खालामनो थाखाय नों हाथियार लानो ओंखारदों असुरा बिनाश जादों नों नाय खालि देबिया नों रागा जोंदों बिरादनो अयथासाराव बेबो सालाय खोन्थानानै खानाय हरसारदों सिखा खंखाय लानानै ओंखारदों बिनाश जादों रायगरदा नुवाखै दा बे जिनिसा फैगोन नोंसोरखौ दिनै आइजोफ्रा दिनै हासिबलायनो नोंसोरो ओंखारदोंमोन बुजियाखै नोंसोरो भाग्यआव मोजां नोंसोरो नैबे इलेक्सनजों नोंसोरो सुस्रा जाबाय मोजाङैनो खिन्थु इलेक्सन बादिबो नोंसोरो आइजोफ्रा दिनै नोंसोरखौ होसोनानै ओंखारनानै माने दिनै ओंखारबोदों दा साबधान
दा ओंखायनो बयबो खावलायो रायजोफोर दिनै मोनसे जागरण नारि जागरण फैबाय रायजोनि जागरण फैबाय दा जों सानसेबाबो जाहाथे थैलाङो आरो बे जागरणाव फैबाय थागोन जाय गाज्रि मावो बे खेला मोनखाथारगोन आरो मिथिखाथारो ओरैनो सोर मावदों सोर मावाखै दा बयबो खावलायबाय रायजोफोर बयबो जाहाथे सान्थि थायो मोजाङैनो फुजाखौ बारहोयो आं बयबो खावलायनाय बयबो खुलुमहरबाय गोजोन्थों रायजोफोर